खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 आगस्ट समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजरारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआ लोरबां जागोन। माबा मोनसे खामानि मावनायाव गोसोआव गिनाय सोमजिगोन। साननाया बारा जागोन। गोसोखौ हमथाना सोलिनाया नोंथांनि मोजां। बृष राशि। नोंथांनि मोजांसिन सान। नोंथाङा आनजाद होदोंब्ला मोजांनि फिथाइ मोनगोन। जायखिजाया खामानियावनो नोंथाङा जाफुंसारनो हागोन। मिथुन राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। नोंथाङा गोबां जेंनायाव गोग्लैगोन। साननायफोरा जाफुंनाय नङा। नोंथाङा गोबां जिंगायाव गोग्लैगोन। कर्कट राशि। सोलोंनायनि फारसे गोसो हो। नोंथाङा दिनै देरहासार जानो हागौ। गोसोआव मोजां बाथ्रा साननाय फैगोन। नोंथाङा गियान आरजिनो हागोन। सिंह राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय नङा। फिसा गोरोन्थिनि थाखायनो सोमोन्दोआ गावस्रानो हागौ। नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। कन्या राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां। नोंथाङा खामानियाव जाफुंसारगोन। नखराव दोहोन सम्पति आरजिनो हागोन। नोंथांनि नखरा खुसिजों बुंफबगोन। तुला राशि। नोंथांनि मोजांसिन सान। नोंथाङा दिनै खेला गेलेनाय जायखिजाया बादायलायनायाव देरहासार जानो हागोन। नोंथाङा गुबुनजों मान बावजागोन। वृश्चिक राशि। सांग्रां जा। नोंथांनि मावनाय खामानियाव हेंथा फैगोन। नोंथांजों सुथुरा बांगोन। माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां नोंथाङा सानग्रोनाया मोजां। गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ। धनु राशि। दुखुआव गोग्लैगोन। नोंथांनि साननाय हनायफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा। जा खामानि मावनो लायो गासैबो फेलें जागोन। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। मकर राशि। नोंथांनि थाखाय दिनै मोजां सान। बेफार फालांगियाव नोंथाङा मुलाम्फा जागोन। माबा मोनसे खामानि मावनो लायोब्ला जाफुंसारगोन। मोजां सान। कुम्भ राशि। गोसोआव गाज्रि साननाय फैगोन। गुबुननि मावनाय दांनायखौ मेगन सागोन। गोसोआव गुबुननि फारसे हिंसाया बांगोन। मीन राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। गोसोआव एसेयावनो रागा जोंगोन। साननाय हनायफोरा बांसिन जागोन। साननाय हनायजोंनो गोसोआ असान्थि सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।